फाइने 6 जून सालमारी TWF नि बखाक्ति काइसा स्टेट लेवल फाउंडेशन दे खाइजाना थांगै तंगोते खरक तिथाम MLA रगनो बरमरुमा पांदा खाइजागनाय खुमुलुंग नवाय हलो आबनि बागै स्रांसालो TWF नि प्रेसिडेंट ते MLA स्वप्ना देबरमा वर्किंग प्रेसिडेंट बरम गनां जग मनिहार देबरमा ते TWF नि गोबांमा आदं जग सं काइसा प्रेस मीट खालायका MLA स्वप्ना देबरमा प्रेस मीट सावै खनारिखा फाइने 6 जून 2023 सालमारी TWF नि आसिमा साल एबा संसामा साल आबनो रक्षाविनो काइसा प्रेस मीट संखाजाखा 44 ब्लॉक कमिटी ते पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट 12 ता तंगो बेबाग ब्लॉगनो TWF नि आसिमा साल एबा संसामा साल पालालायनाय बागै साका ते 2023 विधानसभा चंगबारी गपलाय अंजा खरक चिथाम MLA रगनो बरम रिजांनाय हिनि साका MLA स्वप्ना देबरमा आरो फायै मानजा फायका अकरा कुक एडवाइजर चेयरपर्सन बरम गनां जग पवित्र बक्ति जमातिया वर्किंग प्रेसिडेंट बरम गनां जग मनिहार देबरमा वाइस प्रेसिडेंट बिनामाला देबरमा TWF नि सेक्रेटारी बरम गनां जग दीना रानी देबरमा TWF नि वाइस चेयरपर्सन काजल देबरमा रूपिनी सेक्रेटारी बरम गनां जग शर्मिला देबरमा न खोबै TWF नि बरम गनां जग संग फायै मानजा फायबेका चीनी TWF आसाइमानी सालनो नरक जत्तनो ब्लॉक वाइस पालालायदि ब्लॉक वाइस नरक अमहाय हहम द दमखानि पालालायदि फ्लैग टिसालायदि सिगांनो हायनो फ्लैग टिसालायदि ताई प्रोग्राम रक नारगलायदि ताई नरक हॉस्पिटलाव माने खनै बागनानि फल फकला बागनाखा बागै मानो सापाय खायनागा खायमानो सिगांनो हायखैनो नरक प्रोग्राम नारगै नरक जानजानि जा बमाहायकै जानजानि ब्लॉग जा बमाहायकै पालायनानि मुचुं नरक अमहायके पालाय दिहनिनाय ताई कबं मुंनारुको नरक जत्तनो चिनी TWF आसाइमानी सालनो नरक पालालाय जादिनि कबं मुंनारुको ताई 10 जना खाय ब्लॉक ताई डिस्ट्रिक्ट टोटल 10 जना फाय दिहने अब कबं मुंनारुको हामबाय सारा त्रिपुरा न हिनमान खाता सेंट्रल कमिटी खायनानि थाङै दंगो ओंके फियाबा सेंट्रल कमिटी फानो जेहेतु 13 जना कटाल MLA नो फेलिसिटेशन दिने थां तंगामब्ला अंका आबनि बागै ब्लॉक निबो 5 जना मानजाक सिटुन डिस्ट्रिक्ट निबो 5 जना मानजाक सिटुन अमहायके जों टारगेट ना हलायके अमहायके बरनो कबं मुनारुगो मीडिया नि बिसिंते ताई जों फुन बायबो साहरनाय ब्लॉक खायना हंका जानजानि ब्लॉगो जतनो बाक्सा हंका फुन बाय फुनेर माध्यमे जोंनो साहरै तंका बाहायके खायनानि हिनि सिंगै तंका बाक्सा कनो साहर का ब्लॉक वाइज खलायलायदि ब्लॉक वाइज बखलायमानो और शुद्ध 5 जना प्रतिनिधि सपयनानै आबसिमि ब्लॉक नि अमहनि साहरलायका ब्लॉक खलायनाय जानजानि ब्लॉगो अमहायके फाउंडेशन दे पालालायनाय जिनि फाउंडेशन दे तो संगया अब बुबाग्रानो संनाय बुबाग्रा तो तंगलाक बुबाग्रा तंगलाक चिनी बुबाग्रा जे समय तंगनाय आपरो चिनी जदि TWF नि अच्छा तामने नाबो सम्मेलन मासानाय सम्मेलन रगो समा हायके खलायजागो अब तो फाउंडेशन दे ताइसे फेलिसिटेशन नारक जा अजागा कोनो कमिटी रिसाबल खलायजागिया कोनो कमिटी रिसाबल खलायगलाक गांकै जागा गांकै चिनाबो खुमुलुंगो जों नारक लायखा खुमुलुं नवाय हलो जों टाइम हिंके 11टा टाइम नारक लायखा 11टा टाइमाव जत्तो चिनी डेलीगेट चिनी ब्लॉक नि डिस्ट्रिक्ट नि फाइनाय रंनो कबं मुंनारगो 11टा टाइमाव नरक जत्तनो सकयदि ताई सेंट्रल कमिटी नो कबं मुंनारगो फाइनाय 6 जून चिनी बिसिक नैका माने TWF आसाइमानी संसामानी बिसिक नैका माने आबोनी ओ बिसिक नै कामानी सालनो जों फाउंडेशन दे हने जों पालायलायना खांतो ओ जागाव ताय कैसा खुसा ताय कलायो चिनी TWF खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि 44 ता ब्लॉक ताय 12 ता डिस्ट्रिक्ट नि जत्तो बुकुचंनो आं खा काहामया पाना मुसुंगो ताम हमाले बिसिं नैयासे जों बुथाय थायनि मानखा ओ बुथाय तामो हंकाय चिनी TWF रबलाकेन कपाल काहाम जों बिसिं नै कामानी यागुलसे जों विधानसभाव खरंनै MLA जों रहरि मानखा आबनि बागै बेलाय चिनी TWF खुंचंनो आं हामबाय मारि आबनि बागै जों फायनाय 6 तारिख जुन चिनी बिसिंनै कामानी चिनी TWF आसाइमानी सा ओ साललो जों चिनी अरक खुमुलुं
Noi auditorium hall nogo sini foundation de center libabe Salaijaknai. O Salajak niwo जों block nibo खरकबा खालायै प्रतिनिधि district nibo खरकबा खालायै प्रतिनिधि फाइनानि बागै जों दिनै जत्त 44टा ब्लक नि बुखुबसं ताइ 12टा ब्लक district नि बुखुबसंनो जों दिनै media नि बिसिंथैखाय दिनै कयमु ओमफ्राय जों आरो ताइ कैसा program जों दिनै लेवै थांगा हायपाना जरा करिनि बागै जों दिनै 13 जना MLA बरफनो बाहायनो जों आदिनो बरम याफालायनाय ओमफ्राय अ बरम याफातमानि पान्दा बाय जिनि फाउन्डेसन दे पान्दा आबो एकलगे मिसिनाय आबोनि बागै जिनि अ पान्दावो जिनि 13 जना MLA तो तंनायनो आबोनि यागोरो जों जारा जिनि सिनियर लिडार दंगो अरो जिनि CM থেকে आरम्भ खाय EM MDC जत्तनो तंनाय अ पान्दावो ताइ जत्तनो न आं हायै मोजां रिनानि बागै आं कबगो जिनि पार्टीनि प्रेसिडेन्ट तो तंनायनो ओमफ्राय जिनि अ पान्दा बाक्सा बाक्सा हिनि मानो 5 जना से फायनाय जों रखाय बर थांनाय हिनि मानो ब्लक कमिटियाव तो गोबां मा बरक दं डिस्ट्रिक्ट कमिटियाव गोबां जिनि बकबक दं बरक अरब फायमे के बं बखाबा दं थबया फियाबा जों फाउन्डेसन दे जों जानजानि ब्लकबो पालाय मानो जानजानि आमचायो जिनि पार्टी अफिस दं आरो बाना तिसावै जों आरो नायथक जों प्रग्राम खायमानो नरक न जों आबो अदारिबो नरक मान खांखाय जानजानि ब्लक कमिटियाव बखलायलायदि फाउन्डेसन दे पालायलायदि फियाबा नरक सेन्ट्रल कमिटि रक जों नरक खरबा रिंमानि आजगाबो नरक मा फायनाय बाद बाकी रक नरक जे जानजानि चुक्ति खायो नरक ब्लक नरक पालायलाय मानो ओमफ्राय आबोनि बागैनो नरक बेलायखानो अजरावो जों बिसेस खायसिनि TWF रक जिनि खरंनै TWF नि ताकलाय जों विधान सभाव MLA नाम रहन मा बागै जों बरकनो हामबाया फाननानि ताइ जों प्रत्येक जागाव प्रत्येक डिस्ट्रिक्ट याखबा ब्लक कमिटि रक जिनि बरम गोनां जों खरंनै MLA नब नरक जागाव तलांगै बरम रिमांखा याखबा बिनि क्वार्टर फाम फायै डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज बरम रिमांखाय बेलायखानो जावो आककना आं कयना मोजनो बखरक जाचिनि MLA या बखरक जाचिनि TWF निबो प्रेसिडेन्ट मानि बागै ताइ खरक जा बाहायना ब ठीक न MLA खाताबो आबोनि सिगां बबो ब्लक नि खरक प्रेसिडेन्ट जिनि नन्दिताबो जिनि बखु स्वप्नाबो बर खरक नैनो बरम याफाननानि बेलायखाना नांगौ आबोनि बागैनो जों खुब खाथं खाजा जिनि बखास रांजा TWF रक बिसिंनियो खरक नै MLA नाम मानो गाय ताइ बिसि बावो खाय जों खरक बसुबो MDC खरक बसुबो MLA नाम मानो आबो बेलायखानो जिनि बिसिंग खाथं थमानिको आं आसा खायो जिनि बुखुब जं बेलायखानो सामुं तांग्रा मानि बागैनो जों अबहाय बुथाय मानखाना नै आबोनि बागै जत्त बुखुब जंनो हायना हाय 6 तारिख जुन आबनो मयतो खायो जों नायथक खायो जिनि फाउन्डेसन देनो पालायना बागै आं कयो हामबाय।